Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि गिबिनि अपडेट दङ लरेन्स इस्लारिखौ मदद खालामनो रोजा रोजा सुबुङा इउपिपिएलआव जइन जागासिनो 30 नं क'क्राझार जनजाति सानजा बिधान सभा बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि थामहिनबा BTR गोरोबथानि सासे सागानगिरि एबा एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिया राजखान्थि मुलुगाव थांनाय 1 दान सिगांसो आगान होदोंमोन नाथाय जोबोर खम समावनो बिथांखौ मदद खालामनो थाखाय रोजा रोजा सुबुङा इउपिपिएलआव जइन जागासिनो थिक बेबादिनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि गेवलां गेलेग्रा फोथाराव इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव गेदेर सुबुं गौमा दिन्थिफुङो बे हाबाफारियाव गोबां सुबुङा इउपिपिएल दोलोनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै इउपिपिएलआव जइन जायो मख'नो गोनांदि लरेन्स इस्लारिया एबसुआव गोलाव बोसोर थानानै हारि जौगानायनि खामानि मावबोदों नैथियाव दङ EVM लानानै फैनाय गारिखौ दुथांफोरा गाग्लोबदों बिधान सभा बिसायख'थिया रायजोआव मैया अदेबानि 27 खालार खालि मोन 47 बियाबाव जानानै थांबाय बिसायख'थि जोबनानै थांखांनायनि उनाव आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालनि बियाब माजुलियाव जादों बिसायख'थियारि हिंसानि जाथाय गंसे वेगनार गारियाव लांदां EVM लानानै फैबाय थानाय समाव सिनाय मोनै दुथांफोरा गाग्लोबदों गाग्लोबजानाय वेगनार गारियाव ड्राइभारजों लोगोसे सेक्टर अफिसार आरो गंनै लांदां EVM दङमोन थामथियाव दङ बाक्सा जिल्लानि कुमारिकाटा आलिफुङायाव जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा बाक्सा जिल्लानि रङियानिफ्राय भुटानसिम थांनाय राजा लामानि कुमारिकाटा आलिफुङायाव मालगारि आरो ट्रेक्टरनि जाब्रबथायजों मोहम्मद मुजाहार आली मुंनि ट्रेक्टर ड्राइभारा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जायो जाथायनि बागै जायगानि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला कुमारिकाटा आलिफुङायाव मोनसे गिदिं खननाय जायगा आरो बे गिदिं खननायाव मैया मोनाबिलि समाव मालगारिया गोबां गोख्रैथिजों फैनायनि थाखाय बे जाथाया जायो होननानै फोरमायथियो ब्रैथियाव दङ क'क्राझार जिल्लानि सासे हिनजावसाया गावनि आथिंजों खलम लिरनो हायो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पानिजानि गामिनि थागिबि 10 थाखोआव फरायफुबाय थानाय जन्मनि ब्रह्मआ गावनि आथिंजों खलम लिरनो हायो आरो गावनि आथिंजोंनो खावलाय गन्थं फुनांनो हानाय सावगारि आरो भिडिअ'आ समाजारि बिजोङाव भाइराल जागासिनो मख'नो गोनांदि जन्मनि ब्रह्मखौ रावबो फोरोङाखै अब्लाबो बिथाङा गाव हारसिं नाजानानै बेखिनिखौ हादों Belum